जोंहा माइ गायनोसै होलांबाय माइसो थांसैलाय नै नुवाखै फुंबिलिया जाम्बिसो माइ संनायावसो फैबावबाय स्कुलाव थांनो नागिरनाया हाय फुंबिलि बेनो माइया नामा लामायानो गाज्रि बेखिनिया माइखौ सौखांनानै गारबोबाय दायो सकआव थांसै आरोना माइबा अनलाइन खालामनांगौ गथ'आ स्कुल जानाय लुगैथारबाय Aku sabar. Deh. Mama pakai. Ni kok. Kerja deh. Pati kerja. Mama. Kok. Meni layar serba. Oh, ini tidak.